बयनिसिमबो गुड मर्निं। फिसाजोआ मिथिखादों थांगोन नालाय बबावबा बुंलायथारदों थांफानो बाबा दखानाव। नायफैदों बिमाखौ सुदों गस्ला इस मिनिलायथारदों। होबाय दं बिमाखौ टाटा मोनगौबा थांफानो दखानाव। रायज्लायदों सुन्दारिनि बिबैजों बुंलायथारदों थांगासिनो आबै साननैसो उनाव। बिबैया बुंदों दे आबै सना फै जादों आंनावबो भाइरास गुजुनाय गगा बिनिखायनो जादों ड्राग्स नायखुमा हरदों जिउआ आंनि मुङा बिसोरनि से आरो नै मुलियाव आखाइ लानानै नागिरदों जानो मिजिंथिदों बे से आरो नैजोंनो हामगोन। बाबाय बिमाया फिसाजोखौ नागिरदों नालाय आङो खारखुमानो साबियाव आखाइ लानानै नागिरदों थांनो हायोब्ला सोनानै हर किउआरआव रां दैनि बथलाव आखाइ लानानै थांगोन। नुदों फाथै आरो गय नुयोब्ला हाया थानो जायो बोराय बेन्थ बायदि बुंनाङा दे आंखौ नुखायो बोराय जाबायबो अग्लि नुदों ने जानाय बायदि गांसो। जिउनि रानि सानैखौबो नायस्राबाय होनो नागिरदों बाय बाय बुंखाबाय फैया दिनै सानसे मोनायाव फैखानोसै खेबसेनो सानैखौबो बाय बाय होनानै आनज्रायबोबाय। न'खरनिफ्राय एसे जानगाराव थांब्ला गोसोखौ बोरैबा मोनो थेवबोदि गैया उपाय होसोलांदों थांखि लादों जिउनि थांखिसिम सारस्रिहर बोर अरायसम जाफुंनायनि थांखिया सौफैबायबो आंनि मन्दिरसिम। गिबियावनो खालामदों साखोन सिखोन दानिया फिदिंदों सक्तिमान बायदि उखुन्दै।